हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायग्रोनाय जालायबाय। ओमफ्राय जोङो मा होनो दसे बेरायनो थांनो फट' साफायनो होननानै थांदोंमोन आरोना लोगोफोर। नुवाखै बोथोरा ओरैबायदि खोमसि जाबोजोबदो। थांनायानो जोंनिया मा जादो ससे थांनानै ओरैनो गोसा गोसा मोफ्लामनानै जोङो आयंलानावसो हाबनानै थाहैदों आरोना दसे। ओमफ्राय नायलांबानो जाबाय, ओमफ्राय नायनो गोसो दंबा जोबजासिम नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ दे लोगोफोर। मा साइन्सनि गिनानै ओमफ्राय बेसेबा गरमाव जहदो स्कुला लामानि ए सिरि मा नायसिर ओइ मा नायनिसिदो देलै इस फिदलादलाय जिरि होनबावनाय मायबा लाजियो बावस्रोमगोन होनदोंलै साननि फैया ओइबो नामा माया ओइ अमानि फेना अमानि सोरानिबा आयंना आयं ओइ अमानिया सोरानि ओइयो इ नोंसानि न' ओइ मोनसेया ए मोनैलाय इनिबो मोनसे दस' ओइयो ए मासे थैदो दङ माखौ बिजे मायाव बिरबोयो जोङो नै दसेनो नायलाय मायाव मोनफैलायखो नखाय गुंग्रु गांग्रां होननायखौ नै बेहाय दे हे भगबान महारानी रावबो गैखायालै लामायावबो नायलाय दै मोसा दे थांनोसै जोंहा भिडिअ खालामनो मोनसे थांनो नागिरबाय जोङो दा थांफिननोसै न'आव मानसिफोर थांफिननोसै गासिबो नहीं जाने खुआ दिल्ली नहीं मिले जा लाले nama video is most important simbangan ora invisible kan kita zaman lagi invisible रॉडकुला से डिवाइड ना डायरेक्ट एलमेरा झम মানে কি দেখো এল দেখো মানে তো পুরোই ভাঙনা দিলে উড়াই মানে ভালো হবে শক্তও হবে তারপরে মানে ওই যে এবার যেবা করে মানে উনি ভেঙে পড়ছিল আমি করব না হ্যাঁ মানে এটা কথা বলছি এটা 4 মিটার আছে না আমি 15 মিটার মিটার बारह दिया बारह घंटा बारह घंटा बारह दिया पूरा बंद मिला जल्दी रा नोंगो संनो सासे माबा जानो सिन्था सले प्रब्लेम আছে লে दे जों बरना जाबाय लाला जाबाय जोंनि बाथुरि सक ओमफ्राय थांनोसै आरोना जों दा न' दे मा होनोबा खोनायाखै माइबाननाय खोनादों ना आं खोनादों दे खोनादों इसोर जोंनि गारियाव साबदैनो ने जोंनि गारियाव एखे थारांगा एखे मिथिया जों एखे सिनाया थांनोसै आरो जायखिजाया बाय बाय दोननोसै दे बाय बाय होनना हो दे बाय बाय होनदो नाय जि मुखुबखा गथ' फिसाया बायदेव बाय ये हमरा वाला नहीं है क्या?